yang nan parkir kisah Balaikai hambai sini media person dong no saring jorawa जों अब अंका sini sumili hati इयाके सनाय बाजार हिंजागो जों थानाय 2021 नि सिमि जों सरि 2001 नि सिमि जों ट्रेनिं खालाय दङ बे ताख्लाय बेखे जों 24 बार खालाय जागाय दङ अब हायकेनो जों ताख्लायबो जों sini sumli hati इयाके यट क्लाब बाय संसाजा जों ताख्लायबो 2024 आव जों आगिनो हायनो ताख्लायबो जों पालायनो थाङै दङ आबनि बागै जों जत जोंनि टिपा हास्टेलनि जत ताखौ बुखुब्रावनो जों कयनाय जोंनि सुमलि हाति इयाखाबा सुनाय बाजाराव जों बै बाक्सा फायनाय ट्रेनिं ताख्लाय 1435 बिसि न पालायनो बागै जों जोंनि यट क्लाब नेङैनो जों जत ताखौ बुकसंनो जों खाबाय गयजाव ताकलानि तिरिं बिसि कताल तो गोबां मा थाइरगो न खलाजे तो केतो अबन सेते बो कटर गाइस ताकलाय तो खयरगो कम्पिटिसन गो बाहायके इरा तिब्रा बिसि इरा हने का पालायनो थां दङ नंगरले बबा हाय पालाय थानि व जुदाखौ बबा हाय दे गाइसा सरायरनो सकटिनाय अब हाय के सामु मसामु अब ताइ चिफ गेस्ट इस अब हाय चिनोरा जों ताकलाय वान सुलायका दिस क्लाइनाय जों सिनि गोरै बर रंनो जों कमल बांनाय ताइ बिसेस क्लाइनाय जों लेखा सोलों दंनाय जेराय खनाय रंनो जों बय खाता कलम अब हायके बांनायनि बागै जों तियारंजा ताइ सिनोरा फाइ मानजा फायनाय प्रधान अतिथि बा नारो अकरांनि फाइ मानजा फायनाय सिनि एक नं सिमनानि सिनि बरम गोनां मिनिस्टार बरम गोनां सार बिश्वकेतु देवर्मा ताइ आबनि लगे लगे सिनि एरियानि सिनि सिमना तमाकारी नि इएम बरम गोनां सार रविन्द्र देवर्मा बो फाइ मानजा फायनाय ताइ आबा हायकेना सिनि गोबां मा TSF नि अंगैनाय फाइ मानजा फायनाय सिनि मिस्टार जन देवर्मा वाइस प्रेसिडेंट TSF ताइ आबा हायकेना सिनि ससियेल एक्टिविस्ट गोबां मा सिनि एरियानि जों गोबां मा सिनि आबा हायके एक्स MDC सिनि लोकेलनि सुबोध देवर्मा ताइ आबा हायके गोबां मा नाराय अकरा फाइ मानजा फायनाय सिनि तिरिंगो और कोनो कंपटीशन रिगने फैशन द माकेर जों ताकलाय अब हाय कोनो फैशन दं नारा जागलिया सिनि बिसेस क्लाइना सिनि किसा जरा कमनि बागैने जों अब हाय कोनो नारा जागलिया केतो बिसि कताल तो खना हरने पालाय जागनाय सय बिसि कताल हंकाय 22 तारिख गहनै जों 22 तारिख सिमके सिनि जों वान सुगै दङ जों 21 22 खलायनो हानाय जों अब हायके 2 दिन जों प्रोग्राम नारांनो हानाय दं रोसाब करंनि बिसिंले साब फायनाय नै नरक ताबसो जाजनि रोसाब करं दंनि बिसिङो जों 1435 बिसिनो जों लामजक रोसाब मोसामुं बिसिंतै सिने बिसस क्लाइनाय रागिनी म्यूजिकल बैंड बा इयाके ऑर्केस्ट्रा बरंनो जों बरंनो रिङै तो जाखा ताबसो जरते क्लाब जों नायमोथां दंनि बिसिंतै जों गोबां मा सिनि अर सिदाय PS दङ जों बरंनो इनफर्म खायजा बरक जोंनो आइकिरबो सुबाय दङ जों वानसुको ताकलाय बसनो जुबानाय होननाय ताकिं जों नारागजाक दङ फायनाय रंनि बागै जों कोनो बरंनि बाइक बा मांखं बरंनि बागै तनिना कोनो असुबिदा नंला जोंनि गोबां मा असिनि खेतो आरो गोबां मा जागा दङ सिनो असमलि पानथरो आवारो अब हायके कोनो असुबिदा नंला बसो जना बरा रक फायते तो केमातो जों तो आरो वान सुलाय दङ सिनो आरो इंलिया हंके 15 हयते 20,000 बरक सिनि आरो फायनाय होननाय नरनि जे तिनि कक कसामन बिसिंतै सब फायमान जाफैगार सिनो आरो फायमान जाफैके तिनो आरो सिनि आनि याग्रा गरा दङ सिनि सुमलि हाति ट्रेनिं कमिटिनि सेक्रेटारि yang tongo ani
yakshi galawa sini purbo satpur sini mo hajamara addi blok ni sini mo purbo satpur bisini bisingo kalaya sini bisini chairman bo niji tongo tei kobang ma sini bolam stia hote sini committee ni kobang ma adong rok phai manjak paithagon rok tam kok kosanai je hasteni lukurok ebakwa oro je nongni je tring bisi ketal palangna je thangoi tongman jagao je baniya khaina rong ang abono kesanai sini oro to tabo kobang ma ostol khlok jak tongo tei kobang ma phai bo tongkha जों जानो कि बानिया खायनाय रं न जों abono kesanai borok bo phainai sini oro बानिया खायफै mano kuno osibida angla sini oro ostol bo bagjagoi tongo जों borokno kuno rang kisisa marini bisingtoi जों borokno ostol bagiri jangnai ang hasteni borokno abono kesana musungo sini o 1435 bisingo jara naki hamya lamo himoi tongnai बिशेष खालायना जोंनि दाखुब बुखुब बिशेष खालायना जों नुगो निनि ड्राग्स गोबां माने हामजाबाय गोदाल जाक जों बरंनो अ तिरिं बिसि गोदालनि बिसिंते आं बरंनो अबनो कयना मुसुङो बरंनि आतमु हामया बा गोबां मा साहैनाय फेगै गलाय दंनाय र बरंबो अ तिरिं बिसिनि बिसिं माने 1435 नि बिसि गोदाल बरंनि आसामुं नमुं गोबां मा केफेक बाय गोबां मा जुवा बाय दङै बरंनि आबरंनो मैया गारनानै बागै आं सिनि असमनि हाति तिरिं कमिटिनि ngैनाय बरंनो आं खाबाय खाबाय गयजों पाठक kaisa गोबां मा ब्लक लेभेल हाय का हापां रनो तै गोबां मा जों नायदि सिनि अर असमनि बा सिनि अ समनि हाति बा यट क्लाब सिनि अर गोबां मा एरिया गतरमा जों बिशेष खालायना जों हामबाय मारिगो सिनि अर जाननाकि सरकारनि एमप्लय खाय दंनाय रंनो बरक बिशेष खालायनाय जोंनो बेलाय खेचुआव आसक जे बिसि कलम मा जों खायफै माने फरेबो बरक जोंनो गोबां मा या कवारखै जोंनो बेलाय खेचुबाव आवनि बागै जों आवनि बागैनो जों बरकनि जिसुबासु बायनो जों उसुक बसर जों अ तिरिं टेर खालाय फायलाय मानखा तननो सिनि अ तिरिं समले हाति तिरिं कमिटिनि ngैनाय जतननो हामबाय याफारो ताई जतननो खुलुमुं याफारो अब हायकेनो ताकलाय अ बिसि 1435 बिसिओ जतननो सिनि अ समले हाति बा इयट क्लाबनि ngैनाय जतननो खाखु खौताय आनैसाय अखरानो खुलुमुं याफारनाय सिनि अ तिरिंओ फाइ मानजा फाइदे होनाय नरंनि थानि अ खुलुमुंताय हामबाय याफारै दिनैनि अ प्रेस मिट अरनो पारिका जतनो खुलुमबाय हामबाय